भाजपाई भवनाव बीजेपीनि संकल्प पत्र एबा बिसायख'थि रादाय बिलाइखौ बेखेवबाय। मिरु रां मन्त्री निर्मला सीतारमणा बेखेवना होयो बीजेपीनि संकल्प पत्र एबा बिसायख'थि रादाय बिलाइखौ। मोन 31 मोन्थोरजों सरकार दानायनि फोसाव बिलाइ बीजेपीनि। सरकार फैयोब्ला मावफुंगोन मोन 31 रादाय। इनाय हाबफैनायखौ होखारनायनि रादाय। आसामखौ दैबाना उदां खालामनायनि थाखाय 18,000 कौटि रांनि खरसा। 5 बोसोराव 2 लाख सेंग्रा सिख्लानो होगोन थिसनथाय। निखावरि सुबुंनो बेसेन नाङै माइरं, दालि, संख्रि, थाव गुबै। गंफ्रोम जिल्लायाव फाहामसालि, मुलुगसोलोंसालि गायसंगोन। दानफ्रोमबो अरुणोदय मुलाम्फागिरिया मोनगोन 3,000 रां। साहा बागाननि मावसुमानि मजुरि 280 रांनिफ्राय 500 रांसिम बांहोनायनि रादाय। आसामाव बीजेपी सरकार फैयोब्ला UCC बाहायनायनिबो रादाय होदों बीजेपीआ। This manifesto is to build on a decade of delivery. When I look at Assam for some reasons, from the perspective of a union finance ministry, at the fiscal transfers, the investment data, the growth numbers, what I see is a state that has been transformed in 10 years in ways that 6 decades of Congress rule could never have achieved. That is the kind of achievement Assam has seen in the last 10 years. Today I want to lay that record before the people of Assam. So first to lay the records before you, and then of course to speak on the promises which have been given. I'll start with the economic transformation of Assam. Assam's GSDP, the state's domestic product, in 2015-16